हेलौ लोगोफोर नै बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय दिनै भिडिअआनो जाबाय लोगोफोर दिनै बेलासे आरो मा खालामना थानो होननानै आङो मानासाव बेरायनो फैदों आरो बेखौनो ससे फिसा ब्लग लानानै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो ब्लग लालायबाय ओमफ्राय दिनै दा लोगोफोर मानासाव मोनफैबाय आरो थांगासिनो दङ ओमफ्राय नै दा जोङो मुसायाव हाबनो नागिरदों आरो लोगोफोर नायलांबाय थादों मुसायाव मा दं जि मोजांखा आरो नोंथांमोनाबो फैबाथाय हाबफैबानो जाबाय ओमफ्राय नै दा लोगोफोर आं सिङाव हाबलांनोसै नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो दं आरो नायलांबाय थादों जायगाया बिराद साफाथार आरो लोगोफोर आंबो दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों नै बिबारा जि मोजां फिथाइ थायलायदों आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफैदों फिथाइ थायनायखौ बोरियाव माने आङो भइस होनो गोनां जाबाय आरो मानोना मा होनो बेयाव बेसेबा माने हाग्रा मेसिं उनग्राया जि उनबाय थादोंमोन बे जिखौनो दावराव गेर गेरबाय थानायनि ओमफ्राय आं भइसखौनो होबाय लोगोफोर नायबाय थादों ओमफ्राय नै दा जोङो बेरायगासिनो आरो लोगोफोर जायगाया जि मोजांखा ओरैबायदि मालाय जि मोजां मालाय टुरिस्टफोरा माने दंफैसोगारोमोन आरो आलासि ओंखायनो बारा गिदिंबाय थानो होआ नालाय दसेल' टाइम बेरायनानै फैबाय आरो लोगोफोर मालाय गोजान गोजाननि आलासिफोरल' दोनो आरो बारा मानसिफोर हाबबाय थानो होआ माने जायगाया लेथ्रा जायो नालाय ओरैनो ससे गिदिंनानै फैबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादों माबायदि जायगाखौ मोजां नुदोंबा फैबानो जाबाय कमेन्ट खालामनानैसो हाबफैबानो जाबाय नै लोगोफोर जि साइज कार बिबारफोरा थाइजौआनो लोगोफोर लोगोफोर दा बेरायगासिनो आरो ओमफ्राय नायलाय जोंहाय बिबारा जि साइजखा जोंनि मानास मुसा होननाय आरो लोगोफोर जि मोजांखा बेरायनो बैनिसो थांनो बायदि मोनो
जोंना मेन गेटआ जों मेन गेटखै फैयाखै आरो मेन गेटआ नैनोमोन आरो सिदा दैमाखै जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर बेखिजाय मा होनो दैमा जिंखै थांनायनि आरो मानसिफोरा बेखिजाय पिकनिक ओरै जासोगारो आरो लोगोफोर ओमफ्राय जों दा दैमा जिंखै दसे बेरायनानै फैबाय आरो ओमफ्राय दैमा जिं भिडिअखौ नायबाय जोंहा माबायदि नुयो ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय बाय थेंक इउ